समाजखौ सोर सिन्था खालामगोन नोंथांनि समाजखौ सोर जोथोन लागोन नोंथांनि गिर्जाखौ सोर जोथोन लागोन आल्टिमेटलि जुदि नोंथाङा सानफ्रामबो गावनि केरियारखौल' जुदि सिन्था खालामोब्ला बै फिजिक्स प्रफेसर बादिखौ जाहैनो हागौ सानसे लाक्जारियास कारफोर थागोन गिदिर गिदिर न' बिल्डिंफोर थागोन मोजां उन्दुनो थाखाय सनानि फालेंफोर थागोन नाथाय उन्दुनो ओंखारनाय नङा बेबादि जिबनबो जानो हागौ आरो दा बेनिखायनो ख्रिस्टियानआव अनलायग्रा आंनि फंबाय बिनानावफोर दिनैनि समा रियेलाइज खालामनायनि मोनसे सम रियेलिटिखौ चेक खालामनायनि मोनसे सम जे आंनो बहा दङ आंखौ मानो इसोरा बे संसाराव हरखे आंनि रेसपन्सिबिलिटिफोरखौ आइडेन्टिफाइ खालामनायनि मोनसे सम जादों The millions of Christians they are living without purpose गोबां जोहोलाव सिख्लाफ्रा without purpose दिनै बेबादि मोनसे एक्टिभिटिफोराव इनभल्भ जागासिनो दं आं इनभल्भ जानायखौ आं गाज्रि होनाखै नाथाय without purpose without sentiment बेबादि आरोखि बे बाथ्राखौ आं दाहाय फैबावगोन दा बेनिखायनो बे बाथ्राखौ दिनै जोङो गोथौवैल' जोङो ध्यान खालामनि जे आंनि थांखिया मा आंनि जिउनि थांखिया मा इसोरा आंनो मा थांखि होदों मा दायित्वफोरखौ होदों बेखौ आइडेन्टिफाइ खालामनानै जोङो लानि दा बे बाथ्राखौ रिफार खालामनो थाखाय बे बाथ्राखौ गोख्रोंसिन खालामनो थाखाय आङो मोनसे बाथ्राखौ आङो गोसोखांदों बे जाबाय आङो फरायबाय थाला लुकासनि 8:22निफ्राय 25खौ जोङो फरायब्ला नुनो मोनगोन जे जिसु ख्रिस्ट'आ गावनि सोलोंग्राफोरखौ लानानै सानसेखालि नावजों लैथो बारलांदोंमोन बे समाव बिराद गिदिर मोनसे बारहुंखा बारदों बारहुंखा बारनायाव बिनि सोलोंग्राफ्रा गिख्रंदों जेराव जिसु ख्रिस्ट'आ उन्दुनानै दंमोन बारा गोजान नङामोन सोरनिबा थाखाय हयथ' 1 फुटसोल' गोजानाव बे जिसु ख्रिस्ट'आ दङमोन सोरनिबा हयथ' बबेबा सासे सोलोंग्रानि थाखाय हयथ' 4 फुटसो गोजानाव दङमोन सोरनिबा थाखाय हयथ' जास्ट 1 इन्सिनि गोजानावल' दङमोन अब्लाबो बिसोर गिख्रंदों मानो एसेबां थाबायफाबाय जिसु ख्रिस्ट'जों एसेबां जिसु ख्रिस्ट'नि सोमोनांथाव खामानिफोरखौ नुबोबाय जेब्ला लैथोआव बारा बारबोबाय बारहुंखाया बारबाय बिसोर गिख्रंजोब्बाय जेराव जिसु ख्रिस्ट'नो दंखायो मानो जिसु ख्रिस्ट'आ सिखारनानै बियो बारखौ बादा होनानै स्रिं स्र' खालामदों जोबनायाव बियो मा बाथ्रा बुंदों बोरो नोंसिनि फोथायनायालाय Where is your faith नोंसिनि फोथायनायालाय ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर दिनै जों साफ्रोमहाबो एफा एफा फोथायनाय दङ खम बारायै जों बयहाबो फोथायनाय दङ नाथाय जोंनि प्रेक्टिकेल लाइफआव जोंनि फेमिलियाव जोंनि समाजाव जोंनि मण्डलियाव जों बे फोथायनायखौ जोंनि एभ्रि एरिया अफ लाइफ जों बेखौ एप्लाइ खालामनो हायाखै जायनि थाखाय जों गाबख्रावदों जायनि थाखाय जों मण्डलियाव गोजोननाय गैया जायनि थाखाय जोंनि न'खराव गोजोननाय गैया जेरै सोलोंग्राफ्रा स्वयं जिसु ख्रिस्ट'आ गावसोरनि 1 फुट गोजानावनो दङमोन सोरनिबा 1 इन्सि 2 इन्सिनि गोजानावनो दंमोन अब्लाबो बिसोर गाबख्रावदों मा फोथायनाय बेलाय दा जोंनि ख्रिस्टियान जिबनावबो बेबादिनो जानानै दङ जोङो जोंनि फोथायनायखौ आइडेन्टिफाइ खालामनो हायाखै दासिमबो जोंहा जेसेखि फोथायनाय दङ बे फोथायनायखौनो दिनैसिम जोङो मिथिनो मोनाखै आंहा बेसेबां फोथायनाय दङ अब्ला जों माब्ला एप्लाइ खालामगोन बै सोलोंग्राफ्रा जेरै गावसिनि फोथायनायखौ बे लैथोआवहाय बार बारनाय समाव गावसिनि फोथायनायखौ एप्लाइ खालामनो रोङाखै बेबहार खालामनो रोङाखै जों ख्रिस्टियान जिबनाबो सम सम बेबादिनो जायो आरोमा बिराद बिजि इसोरनि हाबा मावनांगौ बिराद बिजि सानफ्रामबो नाथाय माबा मोनसे बिसय फैब्लानो अन्थायाव सौदुनाय बादि गांलाब गोग्लैयो बिनि ओंथियानो जाबाय जे जोङो जोंनि फोथायनायखौ जोंनि प्रेक्टिकेल लाइफआव जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हायाखै गोबां स्टुडेन्टफोर